ड्रागन थाइसे खावनोसै आं। देरबाय आइदि सु हाबदों ड्रागना। नैबेखौ जानो नायना बिदि अरखानो नागिरदों नालाय। सावरायग्रानि ड्रागन माबायावहाय दंफैयो आङो, सावरायग्रानि ड्रागन बागानावहाय दङ आङो। नै ओरैबायदि नैबे थाइसेया देरबाय दे, नै थाइसेया खावलायाव सु हाबदों। ओमफ्राय ड्रागन बागानावहाय नै माथो सेसाबो दङ। मिनि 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 एरबाय थागौ सिथोब साला। सेसा दं बावहाय मानैसो। ओमफ्राय ड्रागन ए कालिया जातबो दंबावो माथो। नै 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 ए साला ड्रागन बिफां दं। नैबे जोंनिया बिथां MCLA सावरायग्रानावहाय हाबफैदों आं एसे र' ड्रागन बागानाव। नै जाखांबायना, नै बिदि गोरलैसो, नै गोरलैसो बियो। ओमफ्राय बैयो थाइसे रानाय दङ, मोनदोंना मोनाखैथाय, मोनबा गोथाव जागोन होनना। नैलाय बेबो गोरलैसो फिथाइ थाइजेनदों। ओमफ्राय गिदिरबोथ' गैया, गिदिर मोननाय थाबाथ' जाजागौमोन। ड्रागन बिराद दामिखौनो गायना दोनसोदों बियो ड्रागन। ओरै गासिबो ड्रागन गोजा दे, ड्रागन गोजा ओरैहाय, ड्रागन गोजा गासैबो ड्रागन गोजा। नै ड्रागन फ्रुट होनो ना मा होनोलै इंलिसाव फिथाइखौ मा होनो? मनजिल फ्रुइट ना फ्रुट? जोंना सालायफ्रा जालायलाङा नालाय, डाबल MA फरायनाय, फ्रुटसो मिथिगौ जोङो दा, ड्रागन फ्रुट। ओमफ्राय मोननाय थाइसेबो गैयाब्रा ना, जाजागौमोन, जानो लुबैदोंमोन। जायगा बेफोरो हरदो एसे खेबज्रुद खेबज्रुद स्पेसियेल मेडिसिन। वाव, नै बे बुस्थुखौ थालिर गयबो होबाय होनायालाय। ओमफ्राय बे मा दंफांथाय बियो मनजिल? बियो बे मोजां जातसो बियो, हन्दन, लाल हन्दन, मिथिबाय? लाल हन्दन। बे जायगाखौ एसे मोजांखौनो खालामना लादों बियो, एसे दै मेचिन फैनाय मानाय गासै। औ नै बिबार, नै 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 नायफैद मनजिल, बिबारा आयु जि मोजांखा, जि गोलावल' ओंखारखादों नै। वाव ड्रागन। दिनैहाय धेमाजि साइडनिफ्राय एक्सन बिनि सार्टिफिकेट होनायखौ लांनो फैदों। सार्टिफिकेटआ नोंना खामानि होदों ना मनजिल? मायाव खामानि होदोंमोनलाय? भेरिफाइ पासपर्टनि। पासपर्ट भेरिफाइ होनायाव खामानि होदों दा? मानसिफोरा खामानियाव जेबो खामानियाव होआ होनदोंमोन दा? खामानि होदों आंना। नोंना खामानि होदों दा? 100%? 100%। सियर? सियर। नंखागौ दा? नंगौ। माला एप्लाइ खालामा नों पासपर्टआलाय? 15 दिनसो जाबाय। 15 दिनसो जाबाय। पुलिस भेरिफिकेसन फैनायावबो जाबाय आरो बे। पुलिस भेरिफिकेसनावहाय। होमबा नोंथ' दा जायफोर सार्टिफिकेट होनाय बिसोरखौथ' नों thanks होनांगोन। औ। हो होबाय दा नों thanks होबाय दा दहाय? होबायनो मालाय, thanks होबायनो। खामानियाव होदों सार्टिफिकेटखौ। जायखिजाया लेखाफोरा दाम गैया होननानै दासान, जायखिजाया आं सानदों आरोखि, दाम गैया बा भेलु गैया बा माबा मोनसे खामानि गैया। जायनि थाखाय भेलुलेस होननानै बुङोब्ला बियो भेलु गैयिफोरबायदि जागोन, भेलु गोनां होनना सानोबा बियो दाम दङ आरोखि। दा जायखिजाया ड्रागनाव एसे हाबनायदों दै, मालाबाबो हाबफै। ओइ थाइसे गिदिरखा लानायसैलाय, बेखौ जानायसैलाय। ओइ मनजिल नैलाय गिदिरखा लाखानोसैलाय बेखौ। नै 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 मोनबायथ', मोनबायब्रा नै दा मोनबाय, लादो खादो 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 खादो। नै फिथाइया आयु नै जायफ्रा जादों। नै बावहायबो थाइसे दङ मालाय, गोरलैसो, नै गोरलै गोजासो। नै बेफोर माथो होथारदों माथो थाइनाया। नै बेफोरखौबो खाजागोन खाजाया, गोरानबाय रानबाय अबसे। रानख्रब होथारनानैसो गाव सिरिब्लासो गोथावसिन जायोनो बे जिनिसा। एसे मोनथाम सेंग्राफोरबो इयावनो दं, नै बेबो देरबाय देरनायालाय। खाखांबाय होनदोंनोलै, खाखांबायनो माखासे थाइनैसो दङ। ब्लगखौ बारा गोलाव खालामलालै, दोनथ'बाय।